जोबोद दुखुनांथाव बे घटनाया मानोना मैया समबारनि बेलासे 5:30 बाजियाव सासे सिनाय मोनि सुबुं बे फैदोंमोन बे समाव जोंबो बेहायनो दंखायोमोन आरो क'क्राझार प्रेस क्लाबनि जि खामानि 2018 आवनो बेवहाय BTC लेन्ड एडभाइजरि बर्डआ जोंनो हा होदोंमोन क'क्राझार प्रेस क्लाबनि थाखाय किन्तु बिनि उनावहाय बेयाव फाउन्डेसनबो खालामनाय जादोंमोन BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङानो नाथाय जोबोद दुखुनांथावदि मैया बेलासि फैनानै बे मानसिया होनदों जे नोंसोर बेयाव खुनुरुखुम खामानि मावनो मोना जेबो खामानि मावनो मोना जुदिसो मावो बिदिब्ला बेनि फिथाइया जोबोद गाज्रि जागोन आरो नोंथांमोननिफ्राय थां बिदि होननानै फिजिकेलि बेबायदि थ्रेटेनिं होनायनि अनगायैबो फनजों बहुद बि थ्रेटेनिं होबाय आरो दिनै मंगलबार फुङाव 9:00 फैनानै बिसोरो जोंनि जि टेम्परारि लेबार केम्प बे टेम्परारि लेबार केम्पखौ बिसोरो बुफाय बुसि खालामनानै दानफाय दानसि खालामनानै थांजोब्बाय आरो बिनि उनावहाय जोङो जाथायखौ एसे साननानै अलरेडि पुलिसनो जों इनफरमेसन हरबाय आरो बेनि गेजेरजों जों दाबि खालामो जायफ्रा बे जाथायजों लोब्बा दङ बिसोरनि बेरेखायै पुलिस बिफान आरो क'क्राझार जिल्ला बिफानजों लोगोसे रेभिनिउ बिफाना गोख्रों राहा लानांगौ मानोना जोंनि सायाव एटेक खालामनाय माने डेम'क्रेसिनि सायावहाय एटेक खालामनाय आरो बेनिफ्रायनो जों रोखायै बुंहरनो नागिरदों जायफ्रा बेबायदि गुलुं गुजुं खालामनो नागिरदों बिथांमोना बेनिफ्राय जानगाराव थानांगौ मानोना बे कमप्लिटलि जों थ्रु लिगेलि जों मोननाय हा सरकारनिफ्राय बे सरकारानो जोंनो होदों आरो सरकारनि बेवहाय जोंनो प्रेस क्लाबनि माबा मोनसे बानायनो थाखाय जोंनो अनसुंथाइबो हरदों गतिके आं आरोबाव खेबसे खावलायदों बिथांमोना जाहाथे इयुनाव बेबायदि जाथायफोर आरो खालामफिना हाया क'क्राझार प्रेस क्लाबनि नामाव दं बिथांमोना दाबि खालामदों बिथांमोना दखल दं किन्तु जोंथ' जोंनि डकुमेन्ट्स जोंनि सिगाङाव जेबो देखायनो हायाखै किन्तु जोंनिया साफा डकुमेन्ट्स दंजोबखायो जोंनावहाय दिनै फुङावहाय बिथांमोना जायफोर सिनाय मोनि दुथांफोर बिसोर फैनानै हाग्रामा महिलारि बिथाङा जा फाउन्डेसन खालामदोंमोन बे फाउन्डेसन स्टुनखौबो बुफाय बुसि खालामलाङो आरो बेयो जोबोद जोंनि थाखाय दुखुनांथाव